हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि गोदान भिडिअआव फिन बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो नोंथांमोनहा जुदि भिडिअआव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायहरबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम आरो भिडिअखौ माबायदि बानायनांगौ जुदि माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दे बिदिब्ला बेरायफैलायबाय आंहा नै मोनासि बेरायफैलायबाय। नोंथांमोन बयनिसिमबो हलिनि गाहाम हामलायनाय ना मा होनो बावहरबाय। हलियाथ' मोनसे कालारफुल फेस्टिभेल नालाय बयनिसिमबो रंजानायखौ बावहरबाय नोंथांमोननिसिम। कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोनहा माबायदि फालिखो दिनै हलिखौ। बेरायफैदो आंहा बिसिना मा दंब्रा मैगं जेबो गैला माथो नै मैगं बारियाव बिसिना नै कफि जाग्रायाव खावसे गैला। न' गोदान बानायगासिनो बिस्रा खोन्थाथ'ला न'आ सोरनि बेखौ खोन्थाथ'ला। देनां माने कमप्लिट जाबा खोन्थानोसै अपेनिं जाबा। ओरै बानायगासिनो दं आरोना बेखौनो एसे नायनो फैबाय माबायदि बानायदों माबायदि जाखो बेसेबां आवगायखो बेखौ नायनो फैदों एसे। मालायनिसोलै खिन्थु उनाव खोन्थानोसै अपेनिं जाबा खोन्थासिगोन। ओमफ्राय कमेन्टआव खोन्थाहरलाय माबायदि जादों न'नि स्टाइलफ्रा फसायदोंना फसायाखै, साइज जादोंना जायाखै, माबायदि जानांगौमोन खोन्थाहर। नै न'आ इदि आरोना ओरै गोजौहाय खिरखिया मोनथाम होदों बिदिहाय। नैबेयाव मोनब्रै खिरखि बेहाय। कमेन्टआव खोन्थाहर दे। नैबेयो खिथु उनाव नैबेहाय देनां बिबार बागान खालामब्ला बिराद समायसिगोन आरोना। खोन्थाहरलाय माबायदि जागोन कमेन्टआव खोन्थाहर। नैबे लेट्रिनलै इयो लेट्रिन मोनथाम रुम, मोनसे मोननै आरो बै खनाथिं मोनसे बैयो गोजौआव नै बिदि दालाय बे खिथु उनथिं टेंखिया नैबे बे टेंखि नैबे बेक साइडनि लेट्रिननि बेक साइड बेयो। ओमफ्राय न'आ बैजों जाबाय आरोना न' गोदाना नैबे लेट्रिन जाबाय नैबे खाथिया। ओमफ्राय बैयो न' उन्दुग्रा थाग्रा। नैबो मोनसे दंखायो न'आ। नैबे बानायगासिनो दं फुरा नैबेयो जाबायानो फ्लेमा बे प्राइमार होनानै दोनबाय नै बेखौ प्राइमार नैबे। ओमफ्राय नैबेयो बानायनानै दोनबाय रेडि। दा नैबे प्राइमार होनांगौ। हाब नै बिबारानो गोद साइज साइज जानानै दंलै बिसिनावबो बिबारा नै नैबे साइस बे रानबायलै नै रानलांबाथाय गुफुर जायोलै बिबारा इयो। ओमफ्राय नैबे होनांला अलिसा अलिसा नोंसिनिखौ भिडिअ बानायबाय आंहा नै। नै बेजों लामा आरोना आसाम टाइपनि बायदि नै बेजों लामा बैयाव दंखलाव थांग्रा। नैबे माबा मा होनो ओंखाम जाग्रा डाइनिं हल
ओमफ्राय नैबे ओंखाम संग्रा बै खोरखि मोनब्रै गोनाङा ओंखाम संग्रानिया कमेन्टआव खोन्थाहर माबायदि जादों साइज जादोंना जायाखै नै साहा गाइखेर ओमफ्राय नैबे गुदुं गुदुं सिथाव बेरायफैनाया मोनजाबाय नै मोनजाबाय आरो मोनलांसिगोन जानो गेस्टिक लायो आरो लावहाबलायखायो नै सिथावा सिथावा लास्टाव खामजोब्बाय नै बिदि जाबाय आरोखि मा होनो नायदो जाजागोना जाजालाथाय नायदो अरा बारा जादोंमोन नामा एसे बारा जादों